बे आबमितिया बे सिगांनि गोसो सिनायखौ गारनानै बेलेगजों हाबा जाहैबाय बेबो दुखु बेबो आरो जोबनोबो रोंला भाइरेलानोसै मा होनगोन बेनोसै बेबोथ' फेसबुक नायबानो बेल' इउटुब नायबानो बेल' बेनिखायसो आबमितिया सिगांनि गोसो सिनायजों गोसो थोयोमोन आबमितिनि गोसो थोनाया गावनि आबमितिनि बयफ्रेन्डआ सिगांनिमोन बेनि उनाव आबमितिया गारनानै गुबुनजों हाबा जाहैबाय माने बे फया बियो हाबा जानायना बेनिखायसो बेफोरबायदिया जोबनोबो रोंला दुखुनांथाव बाथ्राना बेनिखायनो बिनि सायाव जोंहा फेसबुक नायबानो ओंखारो इउटुब नायबानो ओंखारो वाट्सएप नायबानो ओंखारो बेल'सै बेनिखायसो जोंहा इउटुब नायबानो वाट्सएप नायबानो बेल'सै दायो मा होनगोन दे बिदियालाय बिदि जाखायो जेबो नङा दे रावबो रागा जोंनाङा आं बिनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादों आङो दिनै क'क्राझाराव थांनो हायाखै माने आंहा बिराद दुखु जाबाय टिकेट दाननाया 80 थाखानि दानबाय थांबाय ओरैनो लस जाबाय थांसैलै जेबो नङा आं ओरैनो दानहोबाय दालाय मा खालामबावगोन दिनैनि टिकेट दानबानो दिनैनि डेटआ जानांगौ आरो गाबोननि बारा गाबोन दिनैनि टिकेट दाननाया आरो गाबोन जाहैया जाया लस जागोन दिनैना दिनै तारिख आरो गाबोनना गाबोन तारिख नंगौना नङा दिनैनि टिकेट दाननायानो दिनैनि तारिखआनो दिनैनि जागोन गाबोन आरो गाबोन जाला बे जाबाय बेलेगना बेनिखायसो आङो ओरैनो 80 थाखा दानबाय थांबाय ओरैबायदि दुखु थांनो मोनासै आरो हायासै नै आदालाहाबो आरो बेमार जादोंनो बेयावबो खस्थ' जाबाय आदा मोनबाय आङो क'क्राझाराव जुननि 11 तारिखआव थांगोन होनना बुंबाय आरो बेमार जाबायनो बेनिखायसो आं थांनो हायाखै दे रायजोफोर अननानै आंखौ सरि खालाम अननानै सरि आं सरि बुङाबाबो ना अखा फैबाय आरो आदालाहाबो बेमार जाबाय नंगौ बेनिखायसो आङो बिनि सायाव भिडिअ बनायनो गोनां जादों मा जाखो टिकेटआ मा जाखो माने बेमारसो जाबायनो थांनो हाला मा खालामबावगोन माला फैगोन होनना बुंदों बेयो ओमफ्राय 11 आङो 11 हांसै होनना बुंबाय जागोन दे होनना बुंबाय बेमारसो जाहैबायनो गैलालै नै जों सानैजोंनो थांनो नागिरनाय दायो जों बेलेगथिंसो फुट थांसै नै 80 थाखा दायो आङो पुरि जानो नागिरदों पुरि ओंखाम उखैबायना जों क'क्राझार थांनो नागिरदोंमोन आदा मोनबायलै दायो माबायदि जागोन दाथ' दामखौनो मिलायनाय जायासै माने बिदिनो जाबाय आरो जेनेबा माथो मा बुंनो हाबावगोन टाइमानो मिलायासैबा माने आङो 11 तारिखआव हांगोन होनना बुंखादोंमोन गादा बुंबायलै थाङाबो बर' जासिगोन अखा फैनायखाय जोबोद गाहाम मोनदों अखा फैनायखाय जोबोद गाहाम मोनदों ना माइ गायनो मोजां मोनबाय दा जोङो बर' जासिगोन दायो आं भिडिअखौ फोजोबसै नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अननानै साबसक्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम